खुलुमबाय बेसमा बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोर दङ। गुवाहाटीआव 88 कोटी रांनि ड्राग्स जब्द आरो सासे ड्राग्स फालांगिरि हमजादों। गवालपारायाव हिंसायारि दाङाबाजियाव सासे सुबुंनि जिउ खहा। श्रीभूमियाव पिस्तलनि 15 राउन्ड गोथां गुलि आरो सासे सुबुंखौ हमदों। थगायनायनि दायाव नकल भेटेनारि डक्टरखौ हमदों। आसाम सावस्रि सिबिथायनि मडेलआ पार्लियामेन्टारि पेनेलाव बाखनायनाय मोनदों। धुबुरीनि सालबान्दायाव फिसाया बिसिखौ बुथारदों। सोर मन्थ्रिया बबेयाव उदांस्रि साननि फिरफिला बिरहोगोन बेनि खारिथि फोसावबाय। काछारनि दिब्रुखलायाव गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा जौ जब्द। उदांस्रि सानाव दिल्ली गोजौ बिजिरसालिजों लोगोसे गुबुन गुबुन जायगाफोराव बमानि हुमखि। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसाम पुलिसनि स्पेशल टास्क फर्सआ गुवाहाटीआव खमैबो 88 कोटी रांनि 10 किल'ग्राम हेर'इन जब्द खालामदों। खौरां मोननाय बायदिब्ला 6 माइल ओनसोलाव एपीएस मावख'गिरि कल्याण पाठकनि दैदेननायाव खालामजानाय बे अपारेशना कौटि रांनि हेर'इनखौ होबथानो हादों। सिग्रोमनायाव हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ पान्जाबनि हरदीप सिंह होननानै सिनायथिदों। दासान्दि सिंहआ गुवाहाटीनि सास'लाव थानाय अम रेसिडेन्सिनि मोनसे फ्लेटआव थायोमोन। सिंहनि थाग्रा फ्लेटआव पुलिसआ सिग्रोमनाय समाव गंसे आलमारियाव दोननाय गोजा बेगनिफ्रायनो 10 किल'ग्राम हेर'इनखौ बोखांनो हादोंमोन। दासान्दि पुलिसआ दायनिगिरि सिंहखौ खानानै गावसोरनि आवथायाव लायो आरो हेर'इनआ बबेनिफ्राय फैखो बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनायखौ जागायो। गवालपारा जिल्लानि कुमरी ओनसोलाव हिंसायारि गाग्लोबनाय जाथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों। जिउ गोमानाय सुबुंखौ शाहनुर आली होननानै सिनायथिदों। खौरां मोननाय बायदिब्ला शाहनुरआ हरनि समाव हासान आली मुंनि सासे सुबुंनि न'आव थांनाय समावनो बे गाग्लोबनाया जादोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। बबेखानि दासिमबो गाग्लोबनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। गाग्लोबनायनि खौरां मोननायनि उनाव शाहनुरनि नखर आरो पुलिसआ जाथायथिलियाव थांनायाव शाहनुरखौ गोब्राब हालोदाव बोखांनो मोन्दोंमोन। गिबियाव बिखौ गवालपारानि शहीद निदानुराम राजबंशी सिभिल हस्पिटालाव लांनाय जादोंमोनब्लाबो मोजां फाहामथायनि थाखाय बरपेटा मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनायाव लामायावनो जिउ गोमायो। दासिम बे जाथायजों लोब्बा थानाय 4 सुबुंखौ पुलिसआ खानो हादों। लोगोसे मा जाहोननि थाखाय बेबादि हिंसायारि बुथारनाय जाथाया जाखो बेखौ मिथिनो पुलिसआ नायबिजिरगासिनो दं। आसाम पुलिसआ उदांस्रि सान फालिनायनि सानसे सिगां श्रीभूमि जिल्लायाव अपारेशन खालामनाय समाव खमैबो 15 राउन्ड पिस्तलनि गोथां गुलि बोखांनो हानायनि उनाव ओनसोलाव जिंगा सिखांदों। खौरां मोननाय बायदिब्ला पुलिसनि हान्जाया गंसे मबाइल एक्सेसरिज दखानाव सिग्रोमना बिस्कुट गामिनि नासेल आहमेद मुंनि सासे सुबुंखौ खानो हायो। बिनिफ्राय पुलिसआ 7.5 mm पिस्तलनि गासै 15 गोथां गुलिफोरखौ जब्द खालामो। जब्द खालामनायनि उनाव पुलिसआ दायनिगिरिखौ गावसोरनि आवथायाव लायो आरो गुलि बारुदफ्रा बबेनिफ्राय फैदों बेखौ मिथिनो सोंथि खालामगासिनो दं। बेनि अनगायैबो पुलिसआ दायनिगिरिखौ गाव हारसिंनो खामानि मावदोंना आयेन बेरेखायै हाथियार फालांगि खालामनायाव गुबुन नेटवर्कजों लोब्बा दं ना गैया बेखौ गुवारै मिथिनो नाजागासिनो दं। गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव गावखौनो भेटेनारि डक्टर होननानै गोबां सुबुंफोरखौ थगायनायनि दायाव बृहस्पतिबारखालि सासे सुबुंखौ पुलिसआ हमो। हमजानाय सुबुंखौ प्रणब दास होननानै सिनायथिदों। रिपर्ट बायदिब्ला माखासे समनिफ्रायनो बियो गावखौ भेटेनारि डक्टर होननानै सिनायथि होना समजों लोगोसे गोबां सुबुंफोरनिफ्राय रां जाख्ल'दोंमोन आरो गावनि बेरेखायै अजद होग्रा सुबुंफोरनिफ्राय दासआ गोबां खेब एरायबोनो नाजादोंमोन। नाथाय अजद होग्रा सुबुंफ्रा बृहस्पतिबारखालि फाहामथाय होनो थाखाय दासखौ GMCHआव फैनाय नुयो अब्ला दासखौ हमनानै भाङागड़ पुलिस थानायाव गथायना हरो। भुगिनांनाय सुबुंफ्रा बुंबावदों दि दायनिगिरिया मानसिफोरजों रायज्लायनाय समाव गावनि मुंखौ गुबुन गुबुन मुङै गोबां समाव प्रणब दास, प्रबन दास आरो पराग दास होननानै मिथिहोबोदोंमोन। बे समाव दासखौ पुलिसआ गावसोरनि आवथायाव लाङो आरो बिनि सायाव होनाय अजदफोरनि सोमोन्दै गुवारै मिथिनो सोंथि खालामना नायबिजिरगासिनो दं। आसामआ आयुष्मान भारत प्रधान मन्त्रि जन आर'ग्य योजनानि सिङाव सिबिथाय होनाय आरो सुफुंनायनि सायाव रायजोनि नोजोर आरो थांखिखौ पार्लियामेन्टारि स्टेन्डिं कमिटिआ गनायथि होबाय आरो बेयो गुबुन रायजोफोरनि थाखाय मोनसे रल मडेल जानो हागौ। बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंनाय बायदिब्ला पार्लियामेन्टारि स्टेन्डिं कमिटिआ आसामनि सावस्रि आरो नखर अनसाइ बिफाननि सायाव रायखांनानै रायजो सोरखारा देहा फाहामसालियाव आयुष्मान भारत प्रधान मन्त्रि जन आर'ग्य योजनानि सिबिथाय होनाय आरो इनभेस्ट खालामनायखौ गनायथि होयो आरो बेयो मोनसे सुपार प्रेक्टिकल आरो गोरलैयै बाहायफिननो हानाय मडेल होननानैबो बुङो। बबेखानि मिरुनि सावस्रि आरो नखर अनसाइ बिफाना हादरनि गासैबो सोरखारि देहा फाहामसालिफोरनि थाखाय मोनसे समान SOP फोसावनो थांखि लादों होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। धुबुरी जिल्लानि बन्दिहाना ओनसोलाव गिलु बालु बुथारनाय जाथाय। फिसायनि आखायाव जिउ गोमाबाय सासे आइजोनि।
बन्दिहाना ओनसोलनि सालबान्दायाव जादों बे जाथाया। रिपर्ट बायदिब्ला धुबरी जिल्लानि बन्दिहाना पुलिस आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय सालबान्दा ओनसोलनि थागिरि आली परामनिक मुंनि सुबुङा गावनि बिसि ममताज बेगमखौ बुथारदों। ममताज बेगमा आली परामनिकनि गिबि बिसिमोन। गिबि बिसि थानायनि उनावबो आली परामनिकआ नैथि जुलि लानायखौ बिथा खालामना बिसि फिसायनि गेजेराव नखराव दाङाबाजि जादोंमोन। बेनि गेजेरावनो आली परामनिकआ बिसिखौ खास्रि बिस्रि बुथारनायनि अजद थिखांदों। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो बन्दिहाना पुलिसआ जाथायसालियाव थांनानै आइजोनि गोथै सहखौ बोखांहैयो आरो दुथां फिसायखौबो खायो। मख'नो गोनांदि बे बुथारनायनि जाथायनि गुबै जाहोन आरो जाथाया माबोरै जाखो बेनि बागै दासिमबो मिथिनो हानाय जायाखै आरो बेनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। पुलिसआ नायबिजिरनायखौ फोजोबनायनि उनावसो बुथारनायनि गुबै जाहोना सोराङाव फैगोन। गाबोन 15 आगस्ट भारत हादरनि 80थि उदांस्रि सान। आसामावबो हादरनि 80थि उदांस्रि सान फालिनो थियारि। बेनि गेजेरावनो आसाम सोरखारनि सोर मन्थ्रिया बबे जिल्लायाव हादरनि फिरफिला बिरहोगोन बेनि खारिथि फोसावदों रायजो सोरखारनिफ्राय। खारिथि बायदियै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटी खानापारायाव खुंनाय उदांस्रि सान फालिनाय हाबाफारियाव फिरफिला बिरहोगोन। बेबायदिनो गुबुन गुबुन जिल्लायाव खुंनाय उदांस्रि सान फालिनाय हाबाफारियाव हादरनि फिरफिला बिरहोगोन आसाम सोरखारनि केबिनेट मन्थ्रिफोरा। फोसावजानाय खारिथि बायदियै तिनसुकियायाव रामेश्वर तेली, जरहाटआव अतुल बरा, बरपेटायाव शरण बर, गलाघाटआव अजन्ता नेयक, बङाइगावआव अश्विनी राय सरकार, दरंआव अशोक सिंघाल, शिबसागराव बिमल बरा, सनितपुराव बिश्वजित दैमारी, नलबारियाव जयन्त मल्ल बरुवा, सिलचराव कौशिक राय, लखिमपुराव केशव महन्त, श्रीभूमियाव कृष्णेन्दु पाल, गवालपारायाव नीलिमा देवी, नगावआव पीयूष हाजरिका, धेमाजियाव डक्टर रनज पेगु आरो डिब्रुगड़आव सुशांत बरगहाय। सोनाब कार्बि आंलंआव आसाम बिधानसभानि लेङाइ बुंथिगिरि डक्टर हाब्बे तेरनआ हादरनि फिरफिला बिरहोगोन। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा रायजोनि गुबुन गुबुन अट'नमास काउन्सिलनि चिफ, डेपुटि चिफ आरो इएमफोरखौबो थिखानाय जायगायाव हादरनि फिरफिला बिरहोनो खावलायदों। बेनि खारिथि बायदियै क'क्राझाराव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि, डिफुआव तुलिराम रंहां, हाफ्लंआव देबलाल गारलसाया फिरफिला बिरहोगोन। बेनि अनगायैबो डिस्ट्रिक्ट सेन्टार खोलोबआव उदालगुरियाव बिटिसिनि डेपुटि चिफ रिहन दैमारी, काजलगावआव इएम जेम्स बसुमतारी, मुसलपुराव आगस्तास दिग्गा, तामुलपुराव महेश्वर बसुमतारीया फिरफिला बिरहोगोन। महकुमा खोलोबआव कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि बुंथिगिरि राजु तिस्स'आ बकाजानाव, गसाइगावआव मृत्युन्जय नार्जारी, पर्बतजरायाव मुनमुन ब्रह्म, बिजनीआव धीराज बरगयारी, सालबारियाव बेगम आख्तारा आहमेद, भेरगावआव लोमस्राव दैमारी, माइबंआव प्रजित हजाया उदांस्रि सान फालिनायनि फिरफिला बिरहोगोन। पुलिसनि मेगनाव हाद्रि सारना नसुं रायजो मिज'रामाव स्माग्लिं खालामनो लानाय गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा बिलाथि जौ जब्द खालामनो हादों काछार पुलिसआ। पुलिसआ जब्द खालामनो हादों गासै 253 कार्टुन बिलाथि जौ। सुरां फालांगिरिफोरनि हान्जाया मेघालयनिफ्राय मिज'रामाव स्माग्लिं खालामनानै लांनो नाजादोंमोन जब्द खालामनो हानाय जौखौ। नाथाय बिनि सिगांनो काछार पुलिसआ मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै दिगरखलायाव सिग्रोमना गंसे ट्राकनिफ्राय 253 कार्टुन बिलाथि जौखौ जब्द खालामो। गुमरा थानानि अ.सि. प्रणब मिलिनि दैदेननायाव काछार पुलिसआ बे जाफुंसार अपारेसनखौ खालामदोंमोन। गुबुन मुवा बेसादफोरनि सिङाव सिखोमानानै मेघालयनिफ्राय मिज'रामसिम दैथायहरनाय जादोंमोन जौफोरखौ। रिपर्ट बायदिब्ला जौफोरनि थाखाय जेबो रोखोमनि सालान आरो डकुमेन्ट गैयामोन। बबेखानि जब्द खालामनाय जौनि बाजारनि बेसेना 40 लाख रांसो जागोन होननानै पुलिसआ बुंदों। बेजों लोब्बा लाना पुलिसआ ट्राक ड्राइभारखौ खायो। भारतनि उदांस्रि साननि सानसे सिगां दिनै हादरनि राजथावनि दिल्लीनि गाहाय गाहाय थावनिफोराव बमा बेरहोनो हुमखि होनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला दिल्ली गोजौ बिजिरसालि, लाल केल्ला आरो इन्दिरा गान्धी इन्टारनेशनेल बिरखं गाथोनखौ लाना गुबुन गुबुन माखासे जायगायाव 15 आगस्टआव भारत हादरनि उदांस्रि सान फालिनायाव बमा बेफ्रुहोनायनि हुमखि होनाय मोनसे इमेल मोनदों। बे इमेलखौ मोननायनि उनाव हादरा जिंगा सिदों। बे बेलायाव दिल्ली पुलिसआ नायबिजिरनो जागायदों। दिल्ली गोजौ बिजिरसालिनि रेजिस्ट्रारआ दिल्ली पुलिसजों सोमोन्दोआव दं। मख'नो गोनांदि 15 आगस्ट बेलासिनि 2:11 रिंगासो समाव दिल्ली गोजौ बिजिरसालियाव आरो 3:11 रिंगासोआव जिल्ला बिजिरसालियाव बमा बेफ्रुहोनायनि हुमखि होदोंमोन। बेनि अनगायैबो दिल्ली मेट्र' आरो आम्बाला फारसे थांनाय ट्रेनफोरखौबो टार्गेट खालामदों उदखारिफोरा। बबेखानि दिल्लीया खालिस्तान जागोन होननानै हुमखि होदों इमेलनि गेजेरजों। गुबुन फारसे जायखिजाया थासारिजों मोगा-मोगि जानो थाखाय थियारि दिल्ली पुलिस आरो रैखाथि हान्जाया। बेनि थाखाय गासैबो रोखोमनि रैखाथि राहा खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।